हेलौ गाइस, दिनैनि गुबुन गोदान मोनसे ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ आंनि थफानि मारै चेनेलाव बयखौबो गिबियावनो बरायग्रोना लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन होननानै आरो नायनानै मोजां मोनो नोंथांमोना लाइक, शेयार, कमेन्ट खालामना आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान दङ, अननानै साबस्क्राइब खालामना हो। आरोना बेखौनो डाबल होनबाय नामाथाय आं गाइस, माने माथा गला जाबायलै, बुंनायखौ बुंनाय बुंफ्लांबाय थायो गाइस। ओमफ्राय दिनै सानसेनि भिडिअनि आं मा शेयार खालामनाय देखायलांनो नाजानोसै आरोना, बेखौनो बुंफिनबावबायसो दां गाइसमोन। ओमफ्राय फैबाय आरोना नोंथांमोना बांसिन लोगोसे इन्ट्र'खौनो माबा न'निफ्रायसो ओरै लाबोफायो आरोना गाइसमोन। आंना खामानियानो बिथिंसै नालाय गाइसमोन, न'आव रावबो गैया। ओमफ्राय एसे खामानि मावहैनां गाइसमोन, फैफादो आरोना नोंथांमोनाबो आंजों। नै गाइसमोन, जोंहा बुथुवा मैगं जि बुरजा फुना लाबोलायबाय आइया। बुथुवा बुथुवा मैगं नै गाइसमोन। ओमफ्राय नै बिथिंना बिबार दासो बारहांदों आरोना, बेहाबो एसे बारहांबाय आरो बिबार गाइसमोन। जुखाम गायनायाव बांगालफ्रा जुखाम गायसै नालाय, बेयाव रज'यो आरोना गाइसमोन। बियो नोगोद रज'खायो आरोना, गोबोर हासारावसो रज'यो बे गाइसमोन। गोबोर हासार इसां गोबोर हासार होयो, इसां रज'यो आरोना, जि रोजा रज'खायो आरोना। ओमफ्राय आरो बे बेगरानो राना सिरिफिनबाय थायो नालाय, ओंखायनो रज'बाय थायो बांगालफोरनियाव गाइसमोन। ओमफ्राय मुथा खादों आरो आइया। नै गाबोन लाङादां ना गाबोन लांगोन? लायफिननायाव नोंहा देरि जागोन आरो। गाबोन लांगोन ना बेखौ सुनिबाराव लांनानै, ओमफ्राय बै मैया गाबोन फुगोनखौ देवबाराव बैयाव थङालिनो बेनियाव लांफैयो। ओइयाव। देवबार हाथायाव। मुथा खाबाय थादों आरोना। नै खै मुथा जागोन दा? 60 मुथा जागोनदां, 60 नङाबा 50। दाम गैबांला आरोना गाइसमोन, 5 मुथाल'सो मोनदां, 5 मुथा। सिगांलाय 10 थाखा मोनोमोन। ओमफ्राय बेफारिफ्रालाय 10 थाखा फानो आरोना गाइसमोन। बेफारफ्रा बायस'नानै फानफिननायफ्रा 10 थाखा फानो आरोना। गाइसमोन नै, ओमफ्राय आङो खामानि मावनो थांबाय आरोना, मैयानि आद्रा खामानि मावनो थांदों आरोना, बेरा होनो। ओमफ्राय बेखौनो मावनो थांनो नागिरदों आरो गाइसमोन। ओमफ्राय नै जोंहानि न' खाथि सिमासेयाबो सेस एवजोब्बाय गाइसमोन। मोसौ खानो जायगा गैस्राला आरोना। ओइथिंसो दोनहैदां, सोनाबथिंसो गाइसमोन, ओइ दुब्लि दरसेयावसो आरोना। ओमफ्राय नोंस्राबो आयंमोनहाबो एवजोब्बाय। मा फोखोथाय, देमसिसो फोखो ना माखो गदायदायनो जाबावथारगोन नालाय बे। मा फोखोथाय मिथिया आरोना, हायानो गोरानसो, नै हायानो गोरानसो। ओइ मा फोखोथाय, थिमसिखौनो फोबायदां। बिथिं गालाव बिगासे एवहोबाय आरोना, बिगासे। ओमफ्राय ओइथिं ससे ससे दै लोमजोब्बाय। ओमफ्राय इसाना दिमसियानो सेस दै लोमजोब्बाय ससे ससे। आबौमोनहाना बैयाव माइ गायनो दै सोदों नालाय, ओमफ्राय इथिंखौ एवथ'वासै आरोना। मोसौ होलांनो माने बिराद दिगदार जासिगोन आरोना गाइसमोन। इथिं होयै होयै ओइथिं खाहैयो मोसौ, ओमफ्राय इथिं लामाफ्रानो गैला। नै लामाया नै बै इस्रा बेसर फुखांबासो ओरै ओंखारगोन। ह बेयाव आरो माइ गायथेनाय जासिगोनलाय आरोना गाइसमोन, जेरैबो जारला। ओइथिं होलांनो हागोन आरोना, आरो बैयाव जुखाम दंलाय बांगालफोर गायफैनाय, जेरैबो जारला जारला महा जारला। हनै जोंना दिमसिया ससे लोमबावबाय, बै खनसे लोमनायानो आरो लोमबावबाय। आलि होनाय जायासैना इथिंजाय, दैखौबो माला फोरानगोन। बेरा होदों, नै बेरा होजोबदोंमोन सिबिं दिमसियालाय। नै गोरानसो हायानो, अखा मोननांगौमोन जाथाराखै। ओइथिंनिया हा मोजां नालाय गोजौ गोजौ जादों आरोना, ओमफ्राय इथिं हाया बारा मोजां नङा नालाय, ओंखायनो बारा जाबाङा आरोना गाइसमोन। देखायनायखौनो देखायनाय देखायफ्लांबाय थायो आरो गाइसमोन। मावनो फैबाय नालाय देखायबाय आरोना गाइसमोन, मा देखायाबालाय। आरो नै बेयाव बेसर दं आरोना, ओइ न'सेया फुखांबाय, ओमफ्राय न'सेया फुगासिनो ओइनो गाइसमोन। बिथिंजाय होनो हासिगोन आरो बिस्रा। नैयाव दं आरो, इयाव खाफैबाय थायोमोन आङो। ओमफ्राय दिनै ओइयावसो दोनहैदां, ओइथिं दै लोमजोबनायखाय लाबोआसै आङो गाइसमोन। ओमफ्राय इयाव साहा गालाव बेरा होनो नागिरदों आरो आं गाइसमोन। एखे मोसौखौनो मा बुंबावनो, बोरैबासो मोनलायलाङो गोसोफोरखौ। खादोंथाय खादों एसे मोजाङै खा, माबा खागोनबो खागोन, माबा थिमसिखौबो सिन्थाय जाहोलायलाङो। मा बुंबावगोन, गोसोफोरखौनो एखे बोरैबा सायराब राब मोनखायो आरोना। मावनायखै मावैयानो साबसिन सैसो सानलायलाङो गाइसमोन। आं फोजानो बाथारदोंमोन, बाबाखौ फोना होबाय आरो बियो। इसां मोसौ बोरमा उफुद्रुब। जायो होननानै मिथिखायो। बिदिनो थाइसे थाइनैफोर मोनगोनदां होननानै मावो, ओरैनो माबानानै दोनस्लायस्लाय हाखौ होननानै। उफाय गैया आरोना। खेथिखौ मावबाय जेब्ला एसेबाबो खाबथा खुबथा बेरा माबानानै लाखिनांसिगोन आरोना। नङाबा बिराद लस जागोन ना। आयु हालौनाय आरो बेगरनि आरो दाख्लै आरो हासार सारबावबाय। होथेना होनोसै आं एसेबाबो। दहाय फुङाव जाहोलायबाय, मा बुंबावनो, जेरैबो जारला। नै लोगोफोर, ओमफ्राय आङो बे खुन्थाखौ एखे फुङावनो मोसौ खाखांनानै फुङावनो रोगानानै फसंनानै फैजोबदों आरोना। ओमफ्राय दायो फबाखै आरो आं, ओरैनो सोनाल' दोनदों हाखराव इनि। ओमफ्रायो थंसोनोसै, फबनोसै, ओमफ्राय खाना होनोसै। ओरैनो मोसौनि थाखायल', बोरमाथ' एसेग्राब माबा गैला आरोना, उफुद्रुग जाला बोरमाया। दै लोमजोब्बाय नालाय इथिंजाय, ओमफ्राय इथिंबो होथेनाय जाजोबो बेयाव जुखाम गायनायाव। ओमफ्राय होथेनाय जाजोब्बाय आरोना। ओमफ्राय नै ओरै खोलागालथिंबो एसेग्राब गैला आरोना, बोरमा दंबाबो बायहेरथिंजायसो खायो आरोना। ओमफ्राय इथिं खाफैथ'वाखै आरोना दामानि, दा एसे उनावसो खागोन नामाथाय। बै इस्रा बेसर फुबाय थादों नालाय, बेसर माबाखांबासो खाफैगोन नामाथाय, उनावसो आरो मिथिसिगोनलाय आरोना बेफोरखौ। ओमफ्रायथ' मोसौथ' खानो जायगा नैबेल'सै न'से, मोसौजों मोसौ हेबलायनासो दंबावो हनै। दाबो नुनानै नुयि बायदि माबादोंसो होनलायगोन बिसोरो, नायनानै माबानानै होआबाबो जारलासो। जोंहा न'खरनि मानसि आरोना, हेबना थानाय मोसौखौ नुखानानै एसेबो माबानानै होआखै सानलायगोन आरो आं, माबाना होनोसै। दिरुङाबो जा गोलाव गोलावलै, ओरै थु ओरै थु मोनलायनायसो। बिमाजों फिसाजों हेबलायलायदों। आ ओरै थ्रु मोननायसै आरोना, ओरैबो आलि ओरैबो आलि मोननायसो, दिरुङानो जा गोलावखा। ओमफ्राय आङो माबाना लाग्रोनोसै आरो, केमेरामेन गैया गायसिमोन, केमेरा सिस्टेमबो गैया नालाय, आरो मायाव दोननानै माबानो दा खामानियासो आंना मोनालायगोन आरोना। नोंथांमोननो देखायनांगौबा गायसिमोन। फाइनालि लोगोफोर, ओमफ्राय कमप्लिट होखांबाय आरोना बेराखौ आङो नै ओइनिफ्राय ओइसिम। आरो मा खालामनोसै, आरो बेरा होबाय होननानै आरो मोसौखौनो एखे गोलाव खाना होथोंसै। इदिनो थायो मानसिफोर, बेरा होखाबायलै माबानो हानाय नंला होननानै दिरुंखौ गोलाव खाना होसिगोन। ओमफ्राय बिथिंजाय मोसौजोंथ' हाखाया बेरायाबो होबथानो, बारसिलाबायनानै बारखोलाबायनानै जायो आरोना गायसिमोन। नायहरबाय थानांसिगोन, नायफै होलांबाय थानांसिगोन आरो बिदिनो दसे दसे। ओमफ्राय आरो नै बिथिंजायबो होनांगोन बायदिसो लांलाय लाबोलाय खालामो नालाय, नैबे आलिथिंजाय बिथिंबो होआ, ओमफ्राय नै इथिंसो होखायो, नै दुल दुल गाग्लिलाजोबनायसो। ओमफ्राय होनायालाय होबायमोन बेराखौलाय, होनायालाय होबायमोन होननायसो जाबाय गायसिमोन। ओमफ्राय ओरैनो मोसौ माबायनि आन्थाल' होदों आरो, एखे मोसौ होनायफ्राव जेनेबा खारला खुरला खालामो नालाय हाबसन हुबसन, बेनिखायनो बिदि जाहाथे खालामा होननानै ओरैनो होबाय आरो गायसिमोन। ओमफ्राय नै बिथिंखौबो बांद्राय माबाथारोबा बिथिंबो माबा नेटसो होफैनांसिगोन गायसिमोन, नङाबा जानाय नङा। नेटआलाय दंखायोमोन, एखे बांद्राय उफुद्रु खालामबा बिथिंबो इथिंबो होनांगोनसो नेटखौनो। ओमफ्राय नायनोसै र' आरो गाबोन सानसेसो नायनोसै, नङाबा गाबोन होफैनोसै, दिनै होबाय थाला थांसै आरो गायसिमोन। नै बेलासिबाय, माबा 4था बारबाय आरोना गायसिमोन। लोगोफोर, ओमफ्राय आं बिदिब्ला भिडिअखौ फोलावबाय थाला आरोना गायसिमोन, बेयावनो फोजोबनोसै आरोना। बांद्राय गोलावबा नायनो बोरिं जायो आरोना, बिदिनो 7, 8, 9 बेफोरनिल'सो थांनांगौ आरोना गायसिमोन, होमबाना नायनोबो मोजां जायो आरोना, एसे थबनो जोबनाय जानांगौ आरोना भिडिअफ्रा। आंना जि गोलाव गोलाव जाफ्लांबाय थायो, सेस गासिबो होनो नागिरफ्लाङो आरोना गायसिमोन। रायलायनाया बारा आंना जा रायलायबाय थाफ्लाङो आरोना गायसिमोन। मैयाबो बिदिनो रायलायबाय माबा माबि एलु एला ओंखारलाजोबदों आरोना गायसिमोन। रायलायनो न'खरनि माबा सिन्थाय ओंखारलायलांदों आरोना गायसिमोन। बिदिनो सम सम रायलायनोबो गोनां जायो आरोना गायसिमोन, ओमफ्राय उफाय गैया आरोना जा रायलायफ्लांबाय। आरो बेफोरखौ ससियेल मिडियाआव बांद्राय रायलायैयानो मोजां आरोना, ओमफ्राय न'खरनि माबाफोरखौ काहानि जानायफोरखौ आरोना, ओमफ्राय गाज्रि मोनो आरोना खोनाबायबा। ओमफ्राय आं रायलायबाय थाला आरोना, ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आरोना नोंथांमोना, नेना थादो आरोना गायसिमोन। Bye bye, good night.